दिनैहाय आङो बेयावहाय सफैनानै बिराद मोजां मोनदों आरो बेथ' बेसेबांखिनि गोजानसो फैनाया बे माने आंनि गिबि खेब नाथाय दाख्लैसो बावैसो लक्ष्मी फुजायावहाय जलाइसरि बा जलाइस्रि होनाय जायगायाव फैखांबायमोन स' बेखौनो बारनानै एसे फैबावबानो मोननाय नैबे गामिया ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों आरो लोगोसे जाय बिथांमोना लैहोर फैदों आरो बिथांमोननि जा हिन्जावसाफोरनि जा जोलुर बादायलायनाय बेखौहाय बिथांमोनाबो सापर्ट होफैदों बिनि थाखायनो आं बिराद मोजां मोनदों आरो लोगोसे दासो नै मोसाखांदों नोंथांमोना नुगासिनो माबोरैहाय मेंनानै आं रायज्लायगासिनो स' आं बिराद मोजां मोनदों फिउचारावथ' दाथ' आङो इउटुबावनो मावगासिनो आरो लोगोसे इउटुबावथ' बिदि दा जेसेबांखिनि आर्निं जायो बेयो साफिसियेन्ट नङा जेनेबा जोंनि थाखाय बा गुबुननि थाखायबो जानो हागौ स' बिनि थाखायनो बेखौ साइडआवहाय दोननानै आङो बिजनेसखौनो माने आंनि एज ए प्रफेसन हिसाबै लांगोन होननानै सानो आरो बर' हारिमुखौहाय बिदि स्पेसियेल प्लानिं होनब्लाथ' जेनेबा आं सानो जे जुदि जाखिनि एसे समस्या जानानै दङ आंजों लानानै बा जोंनि Bcaa जों स' बेखिनि समस्याया जुदि समाधान जायोबा निस्सय नोंथांमोना मोनसे गिदिर मोनसे मुभि फैगोनखौ आङो बे बे निउसनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय आरो जे स्पेसियेल बे मोनसेयानो जाहैबाय जोङो जुदि जोंनि समस्याफोरा जोबस्राङोबा निस्सय फिउचाराव नोंथांमोना मोनसे आबुं सावथुनखौ नुनो मोनगोन आरो निस्सय सोरहाथो गोसो जाया नङा होमबा बयजोंबो माने गोरोबलायनानै खामानि मावलांनो सोरथो लुबैया स' बिदिनो आङो दा आर'जलाइ होनानै दोनदों बिथांमोननि सेराव स' बिथांमोना थाबैनो रायलायगोनखौ आं मिथिदों आरो रायलायनानै जुदि बिथांमोना आंखौ बजबनानै लाफिनोबा सिगांनि बायदिनो जों जेरैहाय गोरोबलायनानै मावबोदों थिग बेबायदिनो निस्सय फिउचारावबो गोरोबलायनानै मावनो मोनगोनखौ आं आसा खालामो मेसेजआ बेनो जे जोंनावथ' गोबां सिगांनिफ्रायनो जों नुबोगासिनो जे जोलुर बादायलायनायाव बांसिन माने हौवासाफोरखौ बाहागो लानाय बा हौवासाफोरखौ बांसिन बेवहाय नांथाबनानै थानाय नुनो मोनदों खिन्थु दा बेयावहाय आङो फार्स्ट टाइम बेफोरबायदि माने प्रग्रामावहाय फैदों जेरावहाय जोंनि हिन्जाव माहारियाबो जेरावबो खम नंखाया नोंथांमोना मिथिखागौ स' आं बिराद गोजोननाय मोनदों आरो जाय बिथांमोना बेखौ अर्गेनाइज खालामदों आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो जे बिथांमोना हौवासा हिन्जावसा फाराग दोनालासिनो दिनैहाय हिन्जावसानि जोलुर बादायनाय बे हाबाफारिखौ लादों आं बेनि थाखायनो बिराद गोजोनदों आरो थेंक स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन